हेलौ गाइस, नै आरो गोदान ब्लग नोंसिनि थाखाय भिडिअ लाना फैबावलायबाय। हालुवाफोरनि फिसा दा आलि फास दानदोंलाय नै। सिख्लाफोर फैदोलाय माइ गायनो, ज'नो हाब्रु फुनलायनो। खबर ला, खामला नांगौ जादों नै, सिख्लाफोरखौ जासोगोन देग्लाय। बुरैफोरखौ एलाव गैया। बुरै बुरैफ्रा कमेन्टआव दा बै हाबा जानायफ्रा गाम्बारि सिख्ला सिख्लाल' नांगौ देग्लाय नै। आलि फास दानग्राफ्राबो नै बेनो लाखिखानाय दिनै, बिसोरो खामानि मावनो हाखासै नालाय, हिनजाव होजोबजासै, बेनोबो होनो हासै हनै। सिख्लाफोर जेला सेला गोसथोयैला, एसे न'खराव गोनां साख्रियावला बेफोरबायदिबो गोसथो। माने खारन नै जोंबायदि हालुवाखौ लानांगौला, बे दुब्लियाव बेसेबां खस्थ' नुखाबाय दा, सान्दुङा बेसे गोसा, थेवब्लाबो नै रेस्ट गैया, एवनांगासिनो जावनांगासिनो। बेखायनो सिख्लाफोर गोसथोयैला, नोंसिनो मोनसे खोथा होखाबाय, माने गोसथो गोरिबखौ नायनानै दा गोसथो आरोखि, गोरिबजों माहाजोनजों गोरिबजोंसो जानांगौ हाबाया, होनब्लासो कालारफुल जागोन। दानि मिथियाना एकदमबारे गोरिबजों गोरिबल' लालायनो थिनो, माहाजोनजों माहाजोन लालायबाय, खामला मावनो मोनलै नै दा। जों दङ अबयसे खामला मावग्रायाव, सोरनोबा आलि फास दाननांगौला सिख्लाफोरनावल' दाननो जों, खारन दैया गुसु मोनलोङो नालाय सिख्लाफोरनि थाखाय, सिख्लाफोर होनाय दैया गोथाव जायोनो। अबयसे जों मोनलोंफेराखै बिदि खामानि मावनायाव, नैबायदि खामानि मावनायाव। र' आंबो खामानि मावनि। सिख्ला हारिनि लोगोफोर माबायदि दाननाङो बेस्रा, हालुवानि फिसाखौ दालाथारलै जिबनावबो, नङाब्ला माइ गायनांगौ जानजि साहाब साहाबनो नै। सिख्लाफोर मेङोलै खामानि मावला माथो नोगोदनो। खाथियावबो सिख्लाफोर गैया जाहैबाय दा, खाथियाव सिख्लाफोर थालालाय बारा मेङा जाहैदों, महर मोजां मोजां थानांगौ जाहैदों होनब्लाबो। खालामबाय लोगोफोर, बिदिनो मावबाय नै दा जोब्बाय आरो, दा दसे उनाव थांसिगोन नै, दै थिखोला थिखिलि एसे दंबावो दानजोबो। ओइ लोगोफोर भिडिअखौ नाय नाय गोख्रै नाय, हैद अखा। मावनो दांनो हागौ दे आं अनजालि, आलु खदाल जावनोबो आं हागौ दे, सोरखारि चाख्रि नागिरना मोनला बेजोंनो जाहोगोन। आदसा बै साख्रियावलाफोर मावग्राफ्रा दुब्लियाव फैब्रा जोंबायदि खनसे आलि दाननो, बिसोर दा खदालखौ थिखोनो हागोन ना हाया बै साख्रियावलाफ्रा? ओमफ्राय सिथो जानो बिसोरसो बांसिन जायो नायै बिदरनै, जों गोरिबफोरलाय मा मोनजायो, आलु जहल दालि जहल गुंग्राय बाथोन नाफाम बाथोन बेनोसै आरोखि। जाल्ला लेबेल गोजा, ओमफ्राय माहाजोनफ्रासो खामानि मावनो रोङा रोङा मालायनि सायाव। खामानि गैया नोंसोरो माहाजोनफोर, जोंबायदि गोरिबाव थानानै माने दुब्लिनि बारहावा माबानि बारहावा मोनजाजोबो नै। नोंसिनि एसियाव थायै थायै नोंसोर बे सान्दुं गसंना थानो हाबावगोन, अन्थाव हाया। सिख्लाफोर लानोला बेनो, माहाजोनफोरखौल' ला, गोरिबफोरखौ दाला। गोरिबफ्रा ओरैनो आग्लायनायनिखा नालाय, जियाबाल' दा जाना थानो सेंग्रा गोजाखा नालाय, गैलाय आरोखि। नै लोगोफोर बेखौनो दानदोंमोन, बेखौनो बेयाव गायगोन ओरै ओरै। सिख्लाफ्राथ' रोंखाया गायनो, माइखौ उल्थासो गायखायो। जों गायनायखौ नायब्रा नोंसोरो, र' बोथोर जाथ'वाखै नालाय माइ फुनायनियाव बदं खोथियाया दा दोनसै आं। नै बेबायदि आलि खोनो खोग्रा सेंग्राखौ नागिरना ला सिख्लाफोर, मिथिबाय? साख्रियावलाफ्रा खामानि गैयालै, हिनजाव गदाय लायो, कन्ट्रेक्टारखौलाय दालाखा, हिनजाव गदाय लानानै नोंसोर गारनासो खाजागोनलाय। बेनोबा थाङै थुङै मा मा थोआथाय बिसिनो, बांगाल हौवाजोंल' खाखासो इरोबा। बेखायनो सिख्लाफोर गोसोखौ थैयोला एसे मोजां नायना गोसोथो, माने सिथोबा नैखौ माने खारन दानि जुगावथ' मिथिखागौ नालाय। एकदमबारे बांगाल हौवाजोंल' खारनाय, सोरबा कन्ट्रेक्टारजोंल' खारनाय। अबयसे कन्ट्रेक्टारफ्रा हिनजाव थाखायो होनब्लाबो माने गोदान गोदान लाइन लानो लुबैयो नालाय, बेखायनो बेफोरबायदिखौ बारा मेगन दाहो आरो। साख्रियावलाखौ लानाया साख्रियावलाया एसे मोजां आरो, थेवबो बै पुलिस बायदिसिनाखौ दालालै नोंसोरो बेरायनो माबा लांथिं बायनो मोनाला, नोगोद दुखु मोनोना सिख्लाफ्रा। बेखायनो एसे खामानिखौ नायनानै ला आरो, न'खरखौ एसे नायनानै, जेन गावबो आराम मोनो, संसार जानायाव इजि जायो, बेफोरबायदिखौ नायना ला आरो। नुदों सिख्लाफोर बेसे खस्थ', बेसेबां खस्थ'। नै जेब्ला हालुवासे मोनगोन अब्लासो बुजिगोन बिसोरो। दाथ' बिमा बिफाया सायाव आराम जायो नालाय, दा मिथिथ'नाय आरो। औ ओमफ्राय नै जों गामि दा मिथिसै आरो, हालुवानि फिसा ना गोरलैनिफ्राय मावना जानांगौ। नै बेसे खस्थ' दुब्लियाव। लोगो मावखांबायलै लोगोफोर, नै बिराद गरम मोनबाय। दा मावखांबाय दुगैनायसै आरो। सानसेमानि मावबायना मेंबाय, अखाबो एसे थाइफैबाय नै, हानायजों अखा थाइफैनायजों। मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामना हाबानो जाबाय लोगोफोर, आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव चेनेलखौ।